Kaisan okay tamo bahay ma zakoni besung ka kasukon kay abal kala bud na ani phaiban hay dole uno lamani borkun program diyu Bây giờ coi là gì? প্রায় অন্তত 2 বছর 3 বছরनि थांगा दा पञ्च लामा खलजेया हामजा साया जों बर तुलांगानि असुबिदानखा जों तांखाय गाव पारंनाय गाव माइ दै बर खानानि बरक थान आसादा खलायनि हामजा साया गंगानि आब बाहागे जों पारंनाय आब आसु पञ्च जों दीर्घ दिन नाय तंखा ओ लामा कुन खलजेया बुफ्रन थेका नों खाना मदा प्राय 17 की 18 थेजन खामो लामा साया उनका ओ जे पुल वारक बलाय माने हमखो साब खलाय अब खै जे सिनि पाब्लिक बरन खलायो हानि सलिदर खलायो दा खै अब पाब्लिक खलायफान ताबो बेबन सय थांबायका ओ दा खै लायनाय कुकुन लाय मानो क्रिया तेरारो स्कुल थानानि हामजा साया तलंग बाजार थानानि दुकान थानानि कुनो अरंग पथ क्रिया लामा बस परिवार दङ यङ ओ लामा ते अन्तत 600-700 परिवार दङ आ बरक थानानि ते कुन पथ क्रिया रक्ते मते अमति बियां थांना म गनि नायां नि बिसरङ द तु थांग सैलां थांग जा स्कुल बेंक थांग यङ ओ लामा ते ताम कामि क्लै म बग पंगसादो पारा ताइ ताम तong आयां गन बिनबन पारा दङ आयां गन संकमरति आबा बेबं दङ म ओ लामा ते मन थांगो ओ लामा ते mang नर आबनि लामानि बागै नर नायु ताबो लामानि प्रोग्राम सिं आबनो सरकार बाहादुर सानि सिं खुं मना नाय दङ लामा नांगो लामा नाङै दङ केबो फाइरक दना फैके लामा न केबो नायले फाले नाय फैका नाय फैबा कुनु बरक सालांया सामुबो खलाया आ आगे mang थांगो अमाके आगे mang थां गाय अर्सु अर लामा नाय हमना अन्तत 10 मास मटो जस चलि थाका कुन याबो यागे सिंगबो खंताबो अ पारा निलुगुने सिंग मनो इंगो खलायलायसिने हनिने जेस समय मेरे फयो सिंगापुर सिंग मनो कंग साने हिन सिंग साइदों